थारैनो डिमापुरनि बायखोन्दा नेरसोना जोंनि बर'फोरनि मार ना बे डिमासाफोरनि? गोबां कन्ट्रोभार्सि जागासिनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों उदालगुरिनिफ्राय बास गंनै थांदोंमोन आरो बे बास गंनैयाव 101 जन थांनानै पुजा हैदों डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनाव। दा बेनि थाखाय गोबां कन्ट्रोभार्सि जाना दं आरो दा बेनिल' नङा आगोलावबो बिदिनो गोबां थांखांबाय गोबां माने बर'फ्रा थांनानै जायगाफोरखौ साफा खालामो माने ससियेल मिडियायाव आपल'ड खालामना होयो नालाय बेनिफ्राय डिमासाफोरा जायबा डिमासाफोरा बे जे बर'नि बायखोन्दा नेरसोन होननानै बुङोना जोङो डिमापुराव थानायखौ बेखौ डिमासाफ्राबो गावसोरनि होननानै लायो। दा बेनि थाखायनो गोबां कन्ट्रोभार्सि माने ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना मोनसे साइडल' नुदों जानांगौ दाखालि थांनानै फैनानै पुजा होनायफोरखौल' नुदों जानांगौ खिन्थु बेयाव जे बेसेबांखिनि दावराव जानानै दं बेखौ नोंथांमोना नुवाखै। बेनि सायावनो आं मोननैसो दिनै बुंनानै होगोन। फार्स्टआवनो बुंनानै होनि आङो जों लेखायाव मोननाय बायदिबाथ' जोङो कासारि होननानै मिथिनो मोनो जोंखौ आरो जों हिरिम्बानिफ्राय फैनाय हिरिम्बानि बंसनिफ्राय फैनाय दा जों गोबां बिदिनो गावबा गाव माने बायनानै थांजोब्बाय आरो जेराव जोङो माने मिथिनो मोनो जे सनवाल मेस कसारि बा डिमासा कसारि दा जोंखौ बर' कसारि होननानै बुङो गासैबो जों मोनसेनिफ्रायनो फैजोबनाय। स' बेनिखायनो हिस्ट'रिया आगोलनिफ्रायनो जायखौ जों दानिफ्राय दा जोङो डाइरेक्ट क्लेम खालामनो हाया जे बर'नि बायखोन्दा नेरसोना जोंनिल' होननानै ओमफ्राय डिमासाफ्राबो बुंनो हाया जे डिमासा बे जायबा बायखोन्दा नेरसोन दंना बे डिमासाफोरनि होननानै डाइरेक्ट बिथांमोनाबो बुंनो हाया दा जोंबो बुंनो हाया बे जोंनिल' होननानै मानोना जों मोनसेनिफ्रायनो फैनाय बिथांमोनाथ' लेखाफोराव मिन्थिखायो जानांगौ आं इसेबांखिनि गुलाय गुजाय आं बुजायना होला मानोना बेखौ बुजायनो थांबाथाय गोबां माने उनाव थांफिननानै बुजायनांगोन आरो लेखानिफ्राय बुजायना फैनांगोन जायबा जों लेखानिफ्राय एसे मोनना फैदों खिन्थु दा सोलिबाय थानाया एसे आलादालाय जायबा दिनै कन्ट्रोभार्सिखौ आं नोंथांमोननो बुंनानै होगोन बे खोथाया आं बुंनाय नङा जायबा जों ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय मानसि माने ससियेल मिडियायाव दैलि हाबबाय थानाय मानसिना जों मिन्थियो अबेयाव मा जादों अबेयाव मा जायाखै बेखौ जों मिथियो माने जों निउस नायग्रा बा माबा मोनसे कन्ट्रोभार्सि जाबाथाय नायग्रा जों इन्सटाग्रामबो नायो फेसबुकबो नायो इउटुबबो नायो बेफोराव गोबां माने जायबा जोंनि न'खरनि मानसिफोरा निउस नायगोन कमेडि भिडिअ नायगोन सोरनिबा भ्लग मोजां नायगोन बेखौल' नायनानै सिरि थायोना माने एसेबांखिनि खोथा मिथिया जों जायबा माने एलु हेला नायबाय थायो जोंसो मिथियो बेनिखायनो जाखिनिखौ आं मिथिदों बेखौ आं नोंथांमोननो बुंनानै होगोन बे आंखौ बुंनाय खोथा नङा जायबा माने सोलिगासिनो कन्ट्रोभार्सि जागासिनो मोननै कमिउनिटिफोरनि गेजेराव माने डिमासाजों आरो जोंनि बर'जों जायबा सोलिगासिनो जायबा डिमासाफोरा बुङो बर'फोरा जोंनि हिस्ट'रिखौ सेनानै लानो नागिरदों माने जायबा लिरखानाय दं आगोलनिफ्रायनो बेखौ माने बिसोर गोदानै गावसोरनि नामाव लिरना लानो नागिरदों होननानै जोंखौ बुङो आरो जायबा नोंथांमोनहा नुखादों साननैसो आगोलाव जायबा बिबेक अबराय फैदोंमोन बलिउडनिफ्राय एक्टर बेनोबो माने बिसोरो बुंदों आरो जायबा माइबंनि अन्थाइनि न' दंमोन बेखौबो गावसोरनि होननानै बर'फ्रा बलिउडनि एक्टरनो श' खालामदों माने देखायदों आरो जायबा जों बिसोर बुंदों आरो जायबा माने गावबा गावनि कालचार बा आगोलाव जों माबोरै सोलिबोगासिनो आरो जोंनि दा मा दं बेफोरखौ श' खालामो नालाय बेखौ बुंदों आरो बिसोरो जोंनि माइबंनि अन्थाइनि न'खौसो बिसोर गावसोरनि होननानै श' खालामदों बेयावबो होननानै बुंदों आरो माने गासैबो जोंखौ हिस्ट'रि सिखाव होननानै बुंदों आरो बिसोर गावसोरनिखौ माने लाजोब्बाय आरो जायबा नोंथांमोना बेखौ एसे कन्ट्रोभार्सि टाइपआवसो थांगोन बे कन्ट्रोभार्सियानो जाखानानै दं खिन्थु बेखौ आं बुंनाय नङा खोथा जायबा मिन्थियो नालाय बिराद दावराव जादों दे बेनिखायसो आं बे भिडिअखौ नोंथांमोननो बुंनानै होदों जोंनि बर'फ्रा बेनि सायाव मा होनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय आरो जायबा दैमालु जोहोलावनि सावा जोंनि बर'फोरनाव नांबाय होननानै बुङोना बे दैमालु जोहोलावखौबो बिसोरो गावसोरनि होननानै बुङो गावसोरनि जारिमिनाव आरो मा होननानै बुङो बिसोरो बेखौ दैमालिक केम्प्राय होननानै बुङो बिसोरनि रावजों ओमफ्राय जोङो दैमालु जोहोलाव होनोना बिसोरना दैमालिक केम्प्राय होननानै बुङो बेखौबो माने बे डिमासासो होननानै बिथांमोना क्लेम खालामो आरो दा नोंथांमोना मा सानो बेनि सायाव माने बे जायबा दैमालु जोहोलावआबो डिमासाफोरनिसो होननानै बिसोरो बिराद बुङो आरो ससियेल मिडियाफोरनि गेजेराव नोंथांमोना बेनि सायावबो मा बुंनो सानो नोंथांमोना बुंलाय बेनिफ्राय जोंनि बर'फोरा जाहैबाय बासिराम जोहोलाव सिखोना जोहोलाव गाम्बारि थेंफाख्रि बिसोरसो होननानै माने बिसोरो बुङो आरो जोंखौ ससियेल मिडियाफोराव जायबा बेनिफ्राय दैमालु जोहोलावखौ गावसोरनि होननानै बुङो बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे हिस्ट'रि खोथानि आरो बेयो आंनि जाहैबाय बेयो बेजों नांजाबनाय नंला दे ओमफ्राय बे आंनि आरो थ'
2016 आव आङो हाफ्लं माइबं बेयाव थांदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखायो हाफ्लंआ अबेयाव दं माइबंआ अबेयाव दं बेखौबोथ' बर'निनो जायगा होनना बुङो माइबंफोरखौबोथ' खिन्थु आं बेयाव थांदोंमोन ओमफ्राय बेजायथ' गोबां दिमासा दं दै बे माइबं हाफ्लंथिंजाय गोबां दिमासा दं बेनिफ्राय जों ट्रेनाव थांदों नालाय ट्रेनफोराव बिदिनो लोगो मोनलाङो ओमफ्राय जुदि नोङो दिमासाजों बर'जों लोगो मोनलायोना जोङो बिदा फंबाय होननानै जोङो सिनायथि होलायो आरो गावसोरखौनो जोंनि दिमासाजों आरो बर'जों जोङो बिदा फंबाय मोनसेनिफ्रायनो फैनाय जोंना थैया एखे होननानै बुङो आरो जोंनो नांगौ समाव नोंथांमोना जोंखौ मदद खालामदोंमोन आरो नोंसोरनो नांगौ समाव जोंबो मदद खालामदों मोनसे समाव बिदि मोनसे खोथा ओंखारलायो आरो नाथाय ससियेल मिडियाफोरावसो जों एसे नांलायलायनाय बायदि जायो मानो होनना बुंबाथाय आगोलनि थांखांनाय जायबा जोंनि दा बेफोरनो डिमापुराव आं जायबा एसे आगोलाव रायलायदों बेफोरनि थाखायनो जायो आरो जायबा बायखोन्दा नेरसोनाथ' गोबां दं गैया नङा जोंहा माइबंआव दं डिमापुरावबो दं आरो गोबां दाब जायगायावनो माने जोंनि बर'नि नेरसोन दं बेफोरखौ माने मोनसे जों बयबो कासारि नालाय बयबो माने मोनसेनिफ्रायनो फैनाय खिन्थु जों माने बेखौ दा जोंना बर' कासारि मेस कासारि दिमासा कासारि बिदिनो जाजोब्बाय नालाय गावबा गाव क्लेम खालामनानै लानो नागिरसै आरो बयबो माने गावबा गावनि लामायाव थांबाय दा जेरै बिदा फंबाया जेरै आलादा जानानै दस्रा जालाङोना बिदि माने दा जालांबाय आरो कासारिफोरा होमबाबो जों मोनसेनिफ्रायनो फैनाय नालाय थेवब्लाबो माने आगोलनि हिस्ट'रिफोरखौ दा बयबो क्लेम खालामनो नागिरो दा नंनायाथ' नंगौ बबेबा बेखौ नोंथांमोनाबो एसे मिथिखायो ओमफ्राय एसेबांखिनि बुंबाबो आरो सोरबा मिन्थिया आंखौसो जावलायगोन दे ओमफ्राय आरो सोरबा मिन्थिग्राफ्राथ' थिगानो दं बेखौ माने एसे आगोलाव लेखायावबो मोन्दों आरो बे जारिमिनफोराव लिरनाय दं आरो लास्टाव आरो मोनसे बुंनानै होफाबावदोंसै आङो माने आरो जायबा माने जोङो डिमापुराव थांनानै पुजा हैदोंमोन ना बेखौ माने बिसोरनि जायबा डिमासा स्टुडेन्ट इउनियन दंना बिसोरो गोबां रागा जोंदों मानो बिदि खालामनांगौ माने बिसोरो बुंदों आरो मानो बिदि आरो बार थांबायबो थायोना जोंनि बर'फ्रा बेफोरखौ बन्द' खालामनांगौ बा नोंथांमोना जुदि थाङोबाबो जों मोनसेनि जों बयबो कासारि नालाय बा जोंबो बयबो इउनिटि जानानै माने जों खामानि मावगोन जा मावनांगौ बिदि आरो रायलायनानै लागेले जों बयबो ज' मिलायनानै जों कासारिफ्रा मिलायनानै बेखौ जों खामानि मावगोन जों मा मावनांगौ खिन्थु नोंथांमोना बिदि थांनानै माने बेयाव पुजा हैनाय मानाय बेफोरखौ माने बिसोर बाजादों आरो जोंखौ जिखि जादोला बेखौनो बुंना होदोंमोन आं ससियेल मिडियायाव ओरैबायदि गरम जादोंना आंथ' जेबो बेनि सायाव बुंनो साना मानो होनना बुङोबाथाय बे कन्ट्रभारसिखा नालाय ससियेल मिडियायाव ओरैबायदि गरम जादों जायबा नोंथांमोना मिन्थियो एसे बिसोरसो मिन्थिगोन थेवब्लाबो एसेबांखिनि फिजिकेलि नङा माने हिस्ट'रिखौ लानानैसो माने बिदि नङा जे जों बुलायगोन मागोन बिदि नङा आरो जायबा हिस्ट'रिखौ लानानै आगोलनि थांखांनाय जारिमिनफोरखौ लानानै बयबो गावबा गाव क्लेम खालामनो नागिरो बेफोरखौ लानानै आरो डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनावथ' आं थांनानै फैखांबाय 2022 आव थांदोंमोन बेनिफ्राय सासे लकेल मानसि आरो जोंनिनो बर' मानसि बे आंखौ थांनानै बुजायदों आरो आंथ' जेबो मिथिया नालाय बेनो लाना थांदोंमोन बेयाव रानि दुगैग्रा दं बेखौबोथ' आं नायना फैबाय बेयाव आरो राजा रानि जिरायग्रा दं आरो लोगोसे बेयाव माने बाथौबो दं होननानै बुंदों जेराव जों पुजा होयो बेखौबो देखायदों आं स्क्रिनाव होनानै होगोन ओमफ्राय बेयाव लोगोसे सिङाव हाबनो होआखैमोन दे बे खिन्थु आं हाबनो मोन्दों माने सिकिउरिटि थायो बेयाव सिकिउरिटिया माने हाबनो होआ पुरा बाउन्डारिखौ गेट मारिना दोनो बै जायबा माबा दंना जोंनि जारिमिनफोर दंना अन्थाइनि बेफोरखौ माने पुरा गेट फांनानै दोनो खिन्थु आं थांनाय समाव गेट खुलामोन आं हाबनो मोन्दों आं दांनानैबो फैदों आं स्क्रिनावनो होना होगोन नोंथांमोननो माने जायबा बायखोन्दा नेरसोन बे अन्थाइखौ आं दांनानैबो फैदों नोंथांमोना स्क्रिनाव नायना लाबानो जाबाय ओमफ्राय खिन्थु दा हाबनो मोनो ना मोना आं बेखौ मिथिया स' गाइस आङो फैनाय खेबसे दांनानै नायथारदोंसै आरो ना गासैबो अके अन्थाइनि गोजा बियो आंबो बारा मिन्थिया जाहैबाय बेयाव आगोल मा खालामोमोन ओमफ्राय जास्ट जिखिनिखौ मिन्थिदों बेखौ बुंनानै होबाय आरो ना आं एसे गासैबो बायजोब्बाय बेथ' आरो गोलैना दंथारो स' गाइस भिडिअआ जोब्बाय नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लादोबानो जाबाय बिदिनो गोदान टपिकनि सायाव भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना साबस्क्राइबल' खालामना ला गोबां मानसिफ्रानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय